有人 Lukdawen जाबायलै गाबदों नोंदों आंखौ गाबदों नोंदों लकडाउन जानायनि नोंथांमोना गाबाखै खोनासं नोंथांमोननो आं माखासे खोथा खोन्थानो थाखायसो बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों नोंथांमोना खोनासं जोंनि बर' सुबुंफ्रा गोबाङानो बाहेरायाव खारनानैहाय मावनानै जायो सोरबा महाराष्ट्र सोरबा दिल्ली सोरबा बेंगलर सोरबा कर्नाटक सोरबा केरेला बेफोरबायदिनो जोंनि बर' सुबुंफ्रा गोबां मावनानै जायो नोंथांमोना जुदि फैनो गोसो जादों आरो बेयाव फैनो थाखाय नोंथांमोननो मानि गोनांथि जागोन नोंथांमोननो गिबियावनो नांगोन भेक्सिन सार्टिफिकेट नाम्बार 2 आव नोंथांमोना डाबल भेक्सिन लानाय जानांगोन नङाब्ला नोंथांमोना बाहेरायाव फैनो थाखाय एलाउड गैला आरो सोरबाफोर बेबायदिनो भेक्सिन लायामाथिन फैनो गोसो जादोंब्ला फैयैयानो साबसिन आं खोन्थाहरखाबाय आरो दा नै सोलिगासिनो दङ दा सुनिबार देवबार लकडाउन जागासिनो दङ लकडाउना बारायलांगासिनो दङ सोरबाफोर फैनो गोसो दङब्ला आरो फैहांहां दङब्ला नोंथांमोना फैयैयानो साबसिनसै आंनि थाखायब्ला माने नोङो गोदान सोदान फैगोन बेयाव खामानि दामानि मोनै जागोन आरो फासि नांगोन थाखा फैसा जोबगोन नोंनावथ' फैसा थाखायाथ' खम जागोन गोदान फैनाय हिसाबै बेखायनो नोंथांमोना फैनायखौ बाद होनानैहाय बन्द' खालामब्लानो जाबाय आरो गावबा गाव गामियावनो मावनानै जाब्लानो जाबाय नोंथांमोनाथ' खोनागासिनोखा भेक्सिन लानाया जोबोद गोनांथार होननानैहाय नाथाय बे भेक्सिन लानाया दा ओरैबायदि लाबोगासिनो दङ ओरैबायदि खैफोदाव लाबोगासिनो दङ जोंखौहाय भेक्सिना दा जोङो जेरावबो ओंखारनो हाला भेक्सिन सार्टिफिकेट गैयाब्लानो जोङो जेरावबो ओंखारनो हाला आरो नै दहायसो आङोहाय लकेल मानसि बेयावनि लकेल मानसिया खिथानानै थांबावबाय नोंथांमोना एरायनो गोसो दङब्ला न'फ्राव थांनो गोसो दङब्ला थांखादो दानो 10-15 दिननि उनावहाय ओरैबायदि लकडाउन जासिगोन सासेबो मानसि ओंखारनो मोननाय नंले बेफोरबायदि आंनि सिगाङाव बुंदों आरो बेखायनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामबाय जाहाथे जोंनि बर' मानसिफ्रा सोरबा फैनो गोनां दङब्लाबो फैनानैहाय फासि फैया बेनि थाखायनो आं नोंथांमोननो एडभान्स खोन्थाबाय नोंथांमोना फोथायोना फोथाया बे नोंथांमोननि खोथासै नाथाय बे आंनि खोन्थानाया रियेल सोरबा इउटुबाव नंखाय खोन्थायो नामा फेक निउस खोन्थायो नामा फेक नङा बियो रियेल जुदि सोरबाफोर टिकेट दाननानै दं फैनो गोसो दङ भेक्सिन कार्ड गैया अब्ला नोंथांमोना फैयैयानो साबसिन आं बेखौ सिदा नोंथांमोननो खिन्थाखाबाय आरो नोंथांमोना बेखौ खोमायाव सोनानै ला आरो नैबे साननैसोआवहाय माने जोंनि बर'नि फरायसा आफाद आबसुआ गोदान आफाद ओंखारसिगोन गोदान आबसु जासिगोन गोदान फरायसा आफाद जासिगोन बेफोरबायदि गोबां भाइराल जाबाय थानाय खोनानो मोन्दों थारैनो बियो सैथोमारना गमामायैनो जोंनि बर'नि सिनस्रि आबसुआ खावनै जामारो मा नोंथांमोना गनायगोन नामा मा नोंथांमोना बरायनानै लागोन नामा बिनि फिननायखौ आंनि कमेन्ट बक्सआव होदो बे फुराना आफादखौनो सामलायनो हायाखै आरो गोदान आफाद नांला अनजाग्रा रायजो राजा नोंथांमोन आं बिनि थाखाय एक्सट्रा भिडिअ लाबोगोन नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाबाय दिनैनि थाखाय बेखिनियानोसै आरो नोंथांमोना नायबाय थानो गोसो दङब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला गोजोन्थों।